थगायसुला होनग्राफोरखौ मा फिननाय होनो सानो? थगायसुला होननायफोराथ' बिदिनोसै एगेन्स्टआनो जाहैखाबाय बिसोरलाय होनबाय थाखागोन जेब्लासिम बे सारा थाबाय थागोन अब्लासिम होनबाय थागोन। बाजै मा नाम? आंनि मुङा थुनलाइसि बसुमतारी। मा गामि? गामिया उदालगुरि। मबे उदालगुरि? बै बिटिनि उदालगुरि। सेल्फ हेल्प ग्रुपनि नामा मा? जोंनि ग्रुपनि नामा उदालस्रि सेल्फ हेल्प। ओमफ्राय जेनाखि प्रमद बर' सारा खोथा होदोंमोन दि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनोहाय 75,000खौ होनो थाखाय मोनबाय नामा? मोननाया मोनबाय 25,000। किस्ति मोनसे मोनबाय? किस्ति मोनसे मोनबाय। सेकेन्ड किस्ति मोनथ'वाखै। फार्स्टखौ मोनबाय। ओमफ्राय गामियाव मा मोनबावखो? गामियावथ' ओरैनो दा बिदिनो बिसिडिसिआव सफैनाय बिदिनो मोनफा मोननै बुस्थुफोर मोनबाय मोननायालाय। अरुनदय मोनदों नामा? अरुनदय मोनबाय। PM किसान मोनदों नामा? PM किसान आंनाव गैया गैनाया गामिनियाव माखासेफोरनियाव दङ। अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि मोनलार ना मोनाखै? गियान सोरां बिथांखिखौ मोनबाय। गामियाव वाटार साप्लाइफोर मोनदों ना मोनाखै? बेथ' जानानै दासो जागासिनो दङ। मोनलोंथ'वाखै। मावगासिनो दङ। नोंसिनि ग्रुपनि नामा मा सेकेन्ड? जोंनि ग्रुपनि नामा दिदोम मेसेज। ओमफ्राय 25,000खौ मोनबाय ना? 25,000खौ मोनबाय। मोनबाय। एखेसो मोनखादों इसोर। गामिया एखे नामा? एखे नङा जोंनि आनन्द बायखरि। ओमफ्राय गामिफ्राव मा मोनबावखो? बिदिनो बे बिसिडिसिआव बुस्थु सफैनायफोरखौ मोनबाय। ओमफ्राय जों अरुनदय मोनबाय। PM किसानखौबा बुंनो हाया आरो आं मोनाखै। ग्रुपआव सोरबा दं सोरबा गैया। गामिफ्राव डेभेलपमेन्टफ्रा माबायदि? मोजाङानो होनजायो। गाज्रि नङा दा? न'खर हाउसिं एरि मोननायफ्राबो मोनजोब्बायानो जायो। खरसखौसो दंबावो खोमा लाजोबोबा। ओमफ्राय दैनि बेबस्थाया जादोंना जायाखै? दैनि बेबस्थाया जागासिनो मोनथ'वाखै। लोंनो मोनथ'वाखै ना? मावगासिनो। जेनाखि बेरेखा दोलो UPPL दोलोनि बेरेखा बिथांमोनानि बुङो जेबो मावाखै। बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो? बिनि सायावथ' मा फोरमायनो माने बयनिबो पार्टिया बिदिनो बुंखायो आरोखि। गाव गावनिखौहाय मोजां साननानै मोजां मानसि बोनाय हिसाबै UPPL दोलोनि बेरेखा माने गुबुन पार्टि BPF पार्टिनि मानसिफ्रा बुङोदि प्रमद बर' थगायसुला। बेयावहाय नोंथांमोना प्रमद बर' सारनि सापर्टार जानानै मा बुंनो सानो? जोंनि मेगनावथ' बेबायदिखौ नुवाखैमोन। गाज्रि मावनायखौ गासिबो मोजांखौनो मावनायखौ नुदोंमोन। जागासिनो मोजाङानो जागासिनोआनो दङमोन दंनायालाय जोंनि मेगनावथ'। बे थगायसुला होनग्राफोरखौ मा फिननाय होनो सानो? थगायसुला होननायफोराथ' बिदिनोसै एगेन्स्टआनो जाहैखाबाय बिसोरलाय होनबाय थाखागोन जेब्लासिम बे सारा थाबाय थागोन अब्लासिम होनबाय थाखागोन बिसोरो। दाथ' नोंथांमोनाथ' नोंथांमोननि मोननांगौखौ मोनबाय जेनाखि खोथा होदों सेल्फ हेल्पनि 25,000 मोनबाय। दा बेनि बागै प्रमद बर' सारखौ मा गोजोननाय जासिनो सानो नोंथांमोननि ग्रुपआ? जोंथ' सारा जोंनो अननानै बे सेकेन्ड किस्तिफोरखौ होनानै होबावोबा जों सारनिसिम रोजा रोजा साबायखर थागोन। जोंनि गोसोआवबो गोजोननाय मोनगोन। बेनोसै आरो। मा बुंहरनो सानो? नोंथांमोनाबोथ' मोनबाय नोंथांनि ग्रुपआबो। दा प्रमद बर' सारखौ नोंथांमोना गावसिनिफ्राय मा गोजोननाय हरनो सानो? जोंनिफ्राय सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जोंनि बे 25,000 मोननायनि थाखाय आरो बे 25,000 जों बे जोंनि ग्रुपखौबो फोथांनानै लाखिगासिनो दङ आरो बे मोननो गोनां उननि किस्तिफोरखौ मोनबावोब्ला साबसिन गोजोननाय जागोन। ओमफ्राय दायो नोंथांमोनाथ' 25,000खौ मोनबाय। बे 25,000 थाखाखौ नोंथांमोना ग्रुपआव मा खालामनानै दं? जोङो ग्रुपआव बिदिनो पारसेन्ट हिसाबै हरदों। पारसेन्ट हिसाबै? नोंसिनालाय? जोंनाबो बिदिनो। माने पारसेन्ट होनानैहाय सुद बोखांगासिनो नामा? माने ग्रुपआव फेहेरगासिनो? फेहेरनानै दङ आरो। मोजांनि बाथ्रा। दा बिथांमोना 25,000खौहाय मोनजेनबाय 75,000निफ्राय किस्ति मोनसे मोनजेनबाय। बिथांमोना आरो मोनबावगोन होननानै आसा खालामो। आसा खालामनानै थागोन। बेथ'नोसै मालानि समाव होयो। नेनांगोन। BTRनि चिफ प्रमद बर' सारनिसिम नोंथांमोना मा बुंबावनो सानो? जोंथ' सारखौ मा बुंनो जोंथ' जोंनि माबानि नालाय जोंनि पार्टिनि नालाय जोंथ' सारखौ जों मोजांखौनो मावनायखौ नुगासिनो जों दा मोजांखौनो मोनो आरो दा। बहनाथ' फाक्का थांखागोन दा? थांगोन आसा खालामनानै दङ। जोंनि सारखौनो देरहागोन होननानै आरो जों बेयावनो होखायो नालाय। बेयावनो होखागोन। केन्डिडेटआ सोर सिनायबाय? सिनायो। मा नाम? जयन्त सारानो। सिनायो दा केन्डिडेटआ सोर? मा नाम? दे।